नों दा बोरैबा र' गोबावजोंसो लोगो मोनदों इदि दाखाबा मानो दस्रा जायगायाव खालामहैगोन नांगौबा नोगोद रागा जोङो दे बियो जोंना ओमफ्राय बेसेरा आं खोन्थाथ'ला मानो फैदों बियो खामानिया गिदिरानो मानसिया थांना थानोब्ला जिबनाव माबा मोनसे नङा माबा मोनसे बेस्थ' थानांगौ बे आरोखि बिथाङाबो मोनसे खामानियाव बेस्थ' आं बेखौ सानथामसोनि उनावसो खोन्थागोन आङो खोन्थानायाबो ओरैबायदियाव बियो थाङो नालाय आंनि बेगमजों ओरैबायदि पार्टनारखा माने खोन्थागोन आं उनाव बिनि मा खामानियाव बेस्थ' बियो गाज्रि नङा मोजां जिबनाव मानसिफोरा सोरबा फिसायनि खामायनायजोंल'नो न'खरा मालाबाबो सोलिया बिसियाबो इनकाम खालामनांगौ आरो फिसायाबो एसेब्लाबो खस्थ' लानांगौ बे आरोखि बाथ्राया एक्सुवेलि आं दिनै बिनिफ्रायनो स्टार्ट खालामदों खैला मैलानिफ्राय नैबे बाजारनिफ्राय खैला मैला बाजारनि बे जायगानिफ्रायनो आं स्टार्ट खालामजेनदों ओमफ्राय थांनो ओंखारदों मालिबिथायाव थांगोन ओमफ्राय मोनसे खामानिनि थाखाय थांगोन बे खामानिया एक्सुवेलि जागोन ना जाया बे उननि बाथ्रासै जायखिजाया बै न'आव थांग्रानि जायखौ बुङो बिदा कलेन बिनाव थांग्रानि दाहो माने मा लादों हर चक्लेटआ लाबो चक्लेट हरदोब्रा दे बाजाराव एसे खेबदोंमोन खेबनाया ओमफ्राय बाजार खेबनानैबो दा जायासै ओमफ्राय नै एसके दङ मिनिया दङ गासैबो इउटुबारजों इउटुबार ओमफ्राय दा थांगोन जाहैबाय आदा कलेनाव मालिबिथा बागमारा ना मामोनलाय बागमारा माने मोसाखौ बुथारनाय जायगा आरोखि बे जायगायाव थांगोन थांनानै ओरै थांनांगौ नामा ओरैहाय हाबलांसै जोंनि खैला मैलानि लामा ना गामिनि नायलांनो ओमफ्राय मा स्कुलमोन बियो मावनि बारेस इंलिश स्कुल थाबोबाय गामियाव फैबा गय बागान नायफैनाया मजाया एसे आलादा ओमफ्राय आरो लामाखौथ' नङा होमबा माथो बुंनाय फै आइ फै आफा फै बिदिनो मावलांजोबो आरोखि आद्रा जालांजोबो बेयाव एसे नेपालिफोरबो दङ बर' नेपालि बावहाय दंफायो दंफानायालाय मिक्स कमिउनिटि ओमफ्राय मिक्स कमिउनिटि प्लास नेपालिफोरबो दङ बे ओनसोलनि बर' थागिबिफ्रा नेपालिखौबो पियर रायज्लायजोबो आरो बे मा गामि होनो साबकाथा होनो जाहैबाय ओमफ्राय बर'फ्रा ओरैबायदि नेपालिनि अस्थाखा उन्दैनिफ्रायनो मथा मथि हाबहामजोबो बिदिब्ला जों भिडिअ'खौ नायलांबाय थादों नङा होमबा गामि सिंनि भिडिअ दिनैनो बारा मोजां जाया जानो हागौ एक्सुवेलि दा फैयै खैला मैला बाजारनिफ्राय फैयै नैबे ओनसोलाव ओरैबायदि जायगा मोनगोन ना फैलाव फोथार ओमफ्राय दैज्लां समावहाय ओरैबायदि दै जायो बावहाय ओमफ्राय हरैहाय बर' गामिबो दङ नेपालि बर' माबा माबि मिक्स ओरैहायबो आरोखि मिक्स कमिउनिटि दङ ओमफ्राय सुइस गेट दङ जिहेतु ओरै गामिया बे सुइस गेटनिफ्रायनो दै बोखोनानै माइ गायनो हायो ओमफ्राय नैबे दंग' फिसायानो ना गामि ओनसोलाव ओरैबायदि नाथम होयो माने भुटाननिफ्राय फैनाय दै नालाय नङा होमबा कुजु जाम्प' होननाय जायगानिफ्राय फैनाय दै ओमफ्राय बे दैयानो जोंनि नैबे ओनसोलाव बर' गामिफोरखौ एकदम फारसेनिफ्राय नाथम हैजोबो आरोखि बेफोरबायदि जाय हक आङो मोनफैबाय नैबे जायगाखौ मा होनोमोनलाय एसके भाइ बेखौहाय मा होनोमोनलाय नोंबो मिथिया आंबो मोजां मिथिलाय लाङा मैनागुरि होनो आरो एक्सुवेलि आं दहायनो फार्स्टआवनो खोन्थाखादों मैनागुरि होननाय बे ओनसोलावहाय सफैदों खैला मैलानिफ्राय दा थांबावगोन पुरा भुटान बर्डार ओमफ्राय दंलाजोबो मिनिया बर' दं एसके दं मिनिया बर'आथ' नै आर'नाइ खालाय थिना दङ मालाय बा दा नैबे जायगाखौ बे जायगानि नामफ्रा बारा गोलाव बुङा बे जायगानि नामफ्रा ओरैबायदि मोजां ओमफ्राय नैबे बान्दोआ माने जिरायहां बान्दो माने मोनाबिलि समावहाय जिरायफैयो बे आरोखि मेन बाथ्राया बेफोरबायदि आरोखि
बे जायगायाव फैयोब्ला मोनसे फिलिंस आं गोसोखाङो मोनसे समाव जोंनि बर' हारिनि थाखाय सेक्रिफाइस नांनाय बिर जोहोलावफ्रा थांलाय फैलाय ओरै लानानै खेंखाय लानानै जों गोरलैयाव फैयोमोन ओरैबायदि गोम मोनफैफायोमोन जोङो ओमफ्राय बेजोंनो बारस'योमोन आरो लाइन फाख्रा सिख्रा गाननानै बेखौसो गोसोखाङो आङो मा लागायजेनबाय माथो हनै दाउब' जिरायनायफोरबायदि थ' बिदिब्ला जों नायलांबाय थानोसै नङा होमबा आं हानायमानि गामिनि भिडिअफोरखौ खोन्थालांनो नाजानोसै बे लामायाना 50 बोसोर सिगां जेरै दंमोन दाबो सेम कन्डिसननि आरोखि ना बे लामाया बर' गामियाव हाबफैदों एसे बे गामियाव 50 बोसोरनि सिगां जेरैबायदि अन्थाइ गारनाय दंमोन ना बे लामायाव सेम अन्थाइ गारनायानो दासिमबो दं जेबो परिबर्तन गैया थ' जाय हक जेखियानो जादोला माने गामियाव हाबफैनायाना एसेब्लाबो मजाया आलादा आरोखि जों दा बबेजों थांगोन दा नै दा नैबेजों हाबलांनोसै लामानि अबस्था माने बक्स कालभारालाय फिसा बानायनानै होदलाजोबनाय दङ आरोखि फिसा बक्स कालभार बानायजोबनानै होनाय बेफोर लामायाथ' जों नाय बे अबस्था आरोखि जेखियानो जादोला बिदिब्ला नायलांबाय थानोसै नङा होमबा फैनानै जों बागमारा मोसाखौ बुथारनाय जायगायाव मोनफैबाय एक्चुअलि जों मोनसे न'खराव फैदों फंबाय सासे स्टुडिअ दङ नै बेखौनो बुंजायो स्टुडिअ होननानै बुंजायो ओमफ्राय बावहायनो गोबां गस्पेल मेथाइ आरो गोबां बिदिनो हारिनि मेथाइ बेफोरबायदिनो बरनलायनाय जायो थेवबो नैबे बाबुआनो बानायबाय थायो एडिट खालामनाय मानाय बेहाबो मोनसे चेनेल दं ओमफ्राय आंबो मोनसे मेथाइ लिरनायखौ खनहोफैदों जायगानिनो लकेल ओमफ्राय ओरैथ' गिदिर मेथाइ खनग्राफोर दङना ओमफ्राय बे गिदिर मेथाइ खनग्राफोराथ' बिसोरोथ' आरो प्रफेसनेल जायो दा बे गामि सिंनि मेथाइ हारिनि मेथाइखौ एसे खनहोदों माब्रै जायो रायजो राजाया अनसाया बे उननि बाथ्रा सप्ता खनसेनि गेजेरावहाय आं रिलिज खालामनो सानदों मेथाइखौ आं ससे खोन्थाना होगोन बे जेब्ला बांलादेशनि भुटान एटेक जायो अल क्लियार जाखांनायनि उनाव बावहाय जों NDFBफ्रा ओरैबायदि खस्थ' जादों दा बुंसै आरोखि बे दुखु दाहाखौ सोरबाया दिनै भुटान एटेकआव मा होननानै बुङो बेखौ मैदेरा गाना गालांनाय दै बे दैखौ मैदेरनि आगाननि दैखौसो लोंनो गोनां जादलायदों जाय सेंग्राफ्रा दुखु दाहा दिनैहाय खोनानो मोनबावदों ख्रावआ आंनिनो आंगो लोगोमोन बिनि दिनैहाय मुंख्लं जानायाव आं सहैनो हायासै थेवबो आङो बिनि जेखिनि माबा जानाय बेवहाय सहैगोन बा प्रग्राम मोनसे दं बेवहाय आं थांनोखौ नाजागोन बिराद दुखुनांथावना जिउ राजा रैसोम बेलारोम बिथांमोना सोरनि आखायाव थैदोंमोन गुबुन हारिनि आखायाव बा सुथुरनि आखायाव बुथार जादोंमोन जेब्ला जोंनि बे BTC आव बा थानो हायि जानायलाय बांलादेशआव लेंहरदोंमोन भुटान नैबे बुरलुंबुथुर दैयाव गुबुन हारिनि आखायावहाय बुथार जानो गोनां जादों बे साथामखौनो लानानै आङो मेथाइ दोंसे जाबाबो जायाब्लाबो सुंद'यै लिरनाय जादों बेखौनो बे सप्ता खनसेसोनि गेजेरावहाय रिलिज खालामनो नाजादों ओमफ्राय एडिट खालामनाय नैबे फंबायानो खालामो ओमफ्राय केसिअ हायो स्टुडिअआ बेनो बेसेरा गामि ओनसोलाव गोबां हारिनि मेथाइ बा गस्पेल मेथाइ बैसागुनि मेथाइ बेफोरबायदि खालामो जाहाथे बे फंबायाबो मोजांनि सायाव मोजां एडिट खालामनो हायो थ' आंनि बे फिसा ब्लगखौ ना अफि ब्लग 2 खौ बावहायनो दोनथ'नाय जाबाय बाय